yang Kusinda em Penanggo Sunilah hai masa Mari खुलुमबाय नोंथांमोन गासिखौबो आंनि बे सानजायारि हिर' ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबावबाय नोंथाङा जुदि गोदान भिउवारबा मिथिनाय नङा दाखालिबावै आङो बैसागु मोसानायनि बागै दिन्थिदोंमोन भिडिअ दिनैनि ब्लगा जागोन बैसागु बिदायनि सिमोनसापुरियाव जोबोद गिदिर बैसागु बिदाय खुङो दा बेवहाय आं थांनो थाखाय रेडि जाबाय जानो हागौ नोंथांमोननिखौबो बैसागु बिदायफोरखौ फालिखायो गिदिरैनो नोंथांमोना जुदि सिमोनसापुरिनि बैसागु बिदायखौ नायनो लुबैदोंबा भिडिअखौ स्किप खालामालाबासिनो नायबाय थानो नाजादो आं जागायलांनोसै दायो मोनाबिलिनि 5 बाजिबाय दसे समनि उनाव भिडिअ बानायनायाबो बनसो जासिगोन खोमा बायदि मोनदों फार्स्ट टाइम दा मन्दिराव थांग्रोगोन बाथौ मन्दिराव बेनि उनावसो ज' थालायनानै डाइरेक्ट सिमोनसापुरियाव लांगोन फांसनाव बैसागु बिदायनि मोसाग्रा बिसोरो जाबाय मोनाबिलि जानायजों दायो केमेरायाबो खामानि होआ जाहांबाय दा दसेनि उनाव मा जागोन मिथिला खोमसि जाबाथ' आरो लाइटआवसो मिन्थिसिगोन दिनै फार्स्ट डे दा हराव सेंग्रा सिख्लाफोरनि मोसानाय ओमफ्राय हारसिङै मेथाइ खननाय बिदिनो बायदि बायदि दङ समबारियाव आरो बुरैफोरनि मोसानाय बिहामजो पार्टि लोगोफोर दायो सासे आंनि साबसक्राइबार मोनदों दा बिथाङा गावनि इन्ट्रडक्सनफोरखौ होगोन आरो मा बुंनो सानो नोंथाङा आङो बेखौनो बुंनो सानो कि बेखौ दा जोंथ' बैसागु मोसानो थांनो नागिरदों नालाय भिडिअ बानायमारदों नै इउटुबनि थाखाय भिडिअ बानायखादोब्रा गामिनि बाथौ मन्दिरा बेनो लुगासिनो बे गोजाम जाबायमोन दा नैबेयाव रेडि जागासिनो मानसिफोरा फैनाय बाहागो फैगासिनो माखासेफोरखौ नेगासिनो बेजों लांगोन आरो गंनैसो फैबावनो हागौ गारि मोनाबिलिनि दायो 6:40 बाजिबाय थांनायनि सिगां गारमाफोरखौ एसे टेस्ट खालामगासिनो सोरबाया खनदों सोरबाया मोसादों फैनाय बाहागो फैगासिनो दा दसे उनावनो गासैबो फैजोबबाथाय खेमसेनो लांनाय जासिगोन सिमोनसापुरिसिम सानजारि नोगोरसिम जय गेट मोननाय नो दायो मेन जायगायाव सफैबाय जोङो मोसानाय कम्पिटिशना जाथ'वाखैमोन बे समावनो देमसि मोसाग्रा ग्रुप मोननै उन्दैफोरखौ एसे रिहार्सेल होग्रोबाय साइडआव रंजालि बैसागु मोसानो थाङोब्ला लोगोआव आंखौ लांफा हाया दा लोगोआव आंखौ लांफा बागुरुम मोसाना Umi sandi ketinggian rau jenggelan jalia sali
Salaya angko basinaya angko Kurjau hena ni basi graya Dasu mending Lai jauh hai ko bisi graya Salaya kau ni mohor tune ai surya baiki sanala graya Mode mari bodi bodi सरि लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावनो सोरबा सानदो जानांगौ एसेबां गिदिर फांसन जायो होननायालाय माथो मानसियानो गैथ्रा होननानै नाथाय बिदि नङा बेयाव बोसोरफ्रोमबो जोबोद गिदिरै खुंबाय थानाय जायो दिनै फार्स्ट डे बेयाव बेनिखायनो बादायग्राफोराल'सो फैनाय जादों गाबोननिफ्राय नाथाय गासै सानथाम जायो नालाय सानथामनि गेजेराव ओरैबायदि मानसि जागोन बेयाव ओरैबायदि मानसि जागोन लोगोफोर दा मोसानो गोनाङा जोंनि गामिनि Manjil Narjari आरो Raido Narjari Bipari गामिनिफ्राय Anlai senggera kazela tonton raibar Anlai senggera kazela tonton raibar Salaye santun besapuri bibare Totang pane bang minoang Ayah berburai baik apa berburai baik Sumila helo senang jeneri surumu संसार जाहैलो सै सानै जों आलो सुनि लाहैलो सै नोंजों रुजुरुमु संसार जाहैलो साबायखर थाबाय बाहागो लानायनि थाखाय दा फैना Menyagai konsuling angni gerbeni Benuhunai sereng deisani Balabariau kusingra empok jauh kini Menyagai balabariau kusingra empok jauh kini गामिनिफ्राय जोंना गासै ग्रुप मोनथाम मोसानाय जाबाय कमप्लिट दा ओंखाम जाग्रोनाय जासिगोन गेटआव दंफैयो आं दायो लामायाव फुरा मानसिफ्रा फट' लागासिनो सोरबा सोरबा सेल्फि लादों गेटआव खिन्थु अखा हाबाय दा अबाव थानो अबाव मोनजालायनोसैलाय स्टेजआव हाबनांसिगोन दिनैनि ब्लगखौ इयावनो फोजोबनांसिगोन लोगोफोर अखा हानानै एसे बिराद खस्थ' जाबाय केमेरा हमनो गगा मोनला जोबसिगोन आङो गन्थं नांथेला जोबसिगोन Nung